दिनै जनाय दख'रानि सिङाव थानाय गासै फरायसालिमा बर' फरायसा बेनि सिनायथि फोरबो बेवहाय बिथांमोना आंखौ लेंहरदों दसे आं बाहागो लाबाय बाहागो लानानै मोजांखौनो मोनदों आरो बेवहाय आं बिथांमोनखौ खावलायदों जे दिनै जोंनि बर' फरायसाफ्रा जे जों सिगांनि समाव एसे दावगानायखौ जों नुनो मोन्दोंमोन खिन्थु दिनै लासै लासै जोंनि बर' फरायसाफोरा एसे रिजाल्टआव एसे उनफिन जानायखौ जों नुदों दा बेवहाय आं बिथांमोनखौ खावलायदों जे जोङो बर' फरायसा हिसाबै जोङो जों माने मा होनो अजनल' जायालासिनो जों गुन बेखौ जों बासिना लानांगोन गुन गोनां फरायसा जों जानो नांगोन आं बिथांमोनखौ खावलायदों जे नङाब्ला उननि समाव जिउ दानाय एबा जिउ संसार दानायाव जोङो खस्थ' मोनहैगोन आं बिथांमोनखौ खावलायदों जे जोङो दा सम थानायावनो गोब्राब खामानि मावनानै आरो फरायनायावनो जा जि खामानि मावनायावनो जा जों खामानिखौ मोजाङै मावनांगोन आरो फरायनायखौ मोजां मावनांगोन फरायनायखौ मोजां फरायनानै मोजां गावनि टारगेटखौ दाफुंनायाव जों गोसो होनांगोन बिथांमोनखौ बे दिनैनि मेलनि गेजेरजों आं बिथांमोनखौ खावलायदों आरो मोनसे खोथाया जाहैबाय दिनै नैबे लाइमोन समाव इयुथ समाव जि गोसो खामानि मावनो हायो मोजां गाज्रि गासै खामानिखौ मावनो हायो दा बेवहाय आं बिथांमोनखौ खावलायदों जे गाज्रि हाबा दा बेखौ गारनांगौ जे ड्राग्स जानाय भां सोबनाय निसा जानाय बेफोरखौ एरायनानै आरो गावनि लोगोफोरखौ सोरबा जानाय सोबनाय दङब्ला बिथांमोनखौ बुजाय आजाय दिनैनिफ्राय स्टप खालामनांगौ बिथांमोनखौ बुजायनानै लाबोनांगौ आरो फरायनायाव गावनि जिउ दानायाव गोसो होनांगौ बिथांमोनखौ दिनै मेलनि गेजेरजों खावलायदों दा बे जोंनि बे धेमाजि ओनसोलाव बिखेखकै बुंनो थाङोबा दा जोंनि गुदि फरायसालिफोराव बर' बिजोंनि फोरोंगिरिफ्रा बहुद बाङाय खम जालांनो हमदों बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा माबायदि गोख्रों थांखि लादों जे उननि समाव बेयाव फरायसालिफोराव थिसननायनि फोरोंगिरि थिसननायनि दिनै नंगौ बे नोंथाङा जाय बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया थार दिनै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव बर' बिजोंनि जि फरायसालिफोर दं बे फरायसालिफ्राव थाखानाय माखासे सरखारि फोरोंगिरि दा बिथांमोना गुबुन फोरोंगिरिफ्रा रिटायार जाबाय सोरबा डेथ जालांबाय हरखाबै आरो सोरबा गुबुन बिजोंनि थाखाय दिनै साख्रिनिफ्राय एसे जानगारनो गोनां जाहैबाय दा बेबायदियाव जोंनि धेमाजि ओनसोलाव गुदि फोरोंगिरि फरायसालियानो जा आरो गोजौ फरायसालि बा हायार सेकेन्डारि दा बेवहाय जोङो फोरोंगिरिनि जि बाङाय जालांनायनि बेखौ जों नुबाय थादों आरो मोनदांबाय थादों दा बेवहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो खामानि मावगासिनो दं आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा दा बिनि सायाव आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि दा बिथांमोनजों सावरायनानै गोख्रैनो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव खालि जानानै थानाय फोरोंगिरिनि पस्ट बै फोरोंगिरिनि पस्टखौ थाबैनो जों बोरै हायो सुस्रांनायनि राहा लामाखौ जों सावरायगासिनो दं आरो थाबैनो आसा खालामदों थाबैनो बै जोंनि खालि जानाय फोरोंगिरिनि पस्टआ सुस्रांजानायनि लामायाव जों बेखौ आसा खालामनो हायो